আমাৰ শান্তিপুৰৰ মানুহবিলাকে যিমান সঁহাৰি দিছে আমাক হেল্প কৰিছে আৰু আমিও কাম কৰাত যিমান সহায় কৰিছে আৰু আমাৰ কামখিনি সেইভাৱে ভালকৈ হৈ গ'ল বহুত ভাল লাগিছে নৱপ্ৰজন্মৰ কাৰণেইতো আমি এইবোৰ কাম কৰিছোঁ যাতে শান্তিকে মিলা প্ৰীতিৰে চবে চবক হেল্প কৰি এনেকে গানৰ মাজেদিও আমি শান্তি পৰিৱেশ আনিব পাৰোঁতো এইটোৰ কাৰণে মই উঠি অহা নৱপ্ৰজন্মক কলা কুশলীসকলক এইটোৱে ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ যে যিয়ে গান নাগাওক গান গাই থাকক যিয়ে কাম কৰে কাম কৰি থাকক কিন্তু নিজৰ নিজৰ ব্যক্তিত্ব যাতে থাকে বা নিজৰ জাতিৰ কলা সংস্কৃতিবোৰ যাতে জীয়াই থাকে ছ'চিয়েল মিডিয়া দেখুওৱা প্ৰেক্টিকেলি ৰাইজৰ মাজত দেখুওৱা সমাজৰ মাজত দেখুওৱা অলপ পাৰ্থক্য মই পাওঁ ঠিক আছে মই সেইটোহে ক'ব বিচাৰিছোঁ ছ'চিয়েল মিডিয়াত নথকাকৈ ছ'চিয়েল মিডিয়াত নোসোমাকৈ ফ্ৰণ্টত আহি কাম কৰক নহয় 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 প্লেটফৰ্মটো বনাইহে ল'ব লাগিব আমি প্লেটফৰ্মটো ক'ৰ পৰা আহিব আমিহে বনাব লাগিব যেনে এটা ফৰ এক্সাম্পল দিছোঁ মই আমি সৰুৰে পৰা গান গাই অহা মানুহ আমাৰ কাৰণেতো কোনো প্লেটফৰ্মেই নাছিলে তেতিয়া আমি ভাবি চাওক মই যেতিয়া গুৱাহাটীত 95লৈকে আছিলোঁ তেতিয়া আমি শান্তা বাইদেউ শান্তা উজিৰ বিজয় ভূঞা এওঁলোক ৰিদীপ দত্ত দা আমি একেলগে গান গাইছিলোঁ গুৱাহাটীত তেতিয়াতো কোনো এটা প্লেটফৰ্ম নাছিলে এতিয়াৰ মানুহবিলাকৰ কাৰণে কিয় প্লেটফৰ্ম লাগে প্লেটফৰ্মটো এইটোৰ কাৰণে লাগে মই গম পাইছোঁ কিন্তু মোৰ ধাৰণাত মানে বনাইহে ল'ব লাগিবতো প্লেটফৰ্মটোতো নিজে নাহিব না গভৰ্ণমেণ্ট কি দিব গভৰ্ণমেণ্টে যেতিয়া আপুনি ফেমাছ হৈ আহিব যেতিয়া সমাজৰ এজন বুলি চিনাকি হৈ আহিব তেতিয়াহে গভৰ্ণমেণ্টৰ নজৰ আপোনাৰ তাত সোমাব বা नोंनियाव हाबगोन आरोखि ना बे आरोखि खिन्थु खोथाया जाहैबाय मा गभर्नमेन्टआ नोंखौ डाइरेक्ट नोजोर होआ नों जाखांबोखांनायनि उनावसो नोंखौ गभर्नमेन्टआ नोंनि गभर्नमेन्टनि नोजोराव नों गोग्लैगोन बे आरोखि बेखायनो नोंबो गभर्नमेन्टनि नोजोराव गोग्लैनाय तुमिও বা ময়ো गभर्नमेन्टर नजरत পৰাকৈ কাম কিবা এটা কৰি দেখুৱাওক মইতো 1976ৰ পৰাই গান গাই আহিছোঁ 76 তেতিয়াতো তোমালোকে ভগৱানৰ হাততহে আছিলা এতিয়াও মই ঈশ্বৰৰ কৃপাত গাই আছোঁ বহুত মানে नोङो मोनसे खामानि मावनो थाङोब्ला नोङो सहजै मोनखाया बेयाव निश्चय माबा मोनसे सु दं एबा हाखर दं नों बेखौ बारथारनांगोन जुदि नों टारगेट लाबायब्ला बेनिखायनो आंनि बेखौ खावलायनो नागिरदों दिनैनि बिनि गेजेरजों खालिबोल' जों बेयाव रंजानाय बाजानायनि नङा बेयाव मोनसे डेन्सनिबो मेथाइ खननाय मोसानाय रोजाबनायनिबो मोनसे कम्पिटिसन जादों बिनि गेजेरजों नों मोनसे टारगेट लानानै ओंखार जे आं दिनैनिफ्राय मोसाबायानो थागोन आं दिनैनिफ्राय गान खनबायानो थागोन बे आंनि गल बे आंनि टारगेट बेबायदि जानांगोन आरोखि ना होमब्ला नोङो साक्सेस जागोन खिन्थु आदार खिसा बैखौ हमहां बै बल जोहां गान खनहां मोसाहां आं नमस्कारा हानाय नङा आरो बेनिखायनो आं आरो खावलायबावनो नागिरदों दानि जाखांबोफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ नों जिखि मावा नों जिखि खालामा नोङो समाजनि मोजां जानांगोन नोब्लासो समाजा नोंखौ गनायगोन समाजा गनायोब्ला नों अट'मेटिक गोजौआव थांगोन बे आरोखि मावनांगौआ बहुद दङ बेसेराफोर नै दिनैसिमाव
बिराद स्ट्रागल खालामबोबाय बिसोरो फार्स्ट दाजेननायनि प्रेसिडेन्टआ आंमोन ओमफ्राय बियो उनावहाय सिने सोदेरनाय जादों बे गावसोर जेब्ला आङो रिटायार लाबाय अब्ला बिसोरो सिने सोदोब सोदेरदों बेनिफ्राय बिसोरो 2013-14निफ्राय बिराद स्ट्रागल मोनसे खालामनांदों दा फैयै फैयै अनेक मोजां स्टुडेन्टसफोर मोसागिरि खनगिरि सिनेमा फावखुंगिरि बहुद ओंखारबाय बिथांमोननि नाजानायाव आं बेखायनो बिथांमोनखौ थेंक्स होयो आरो जाबावनांगौ मावबावनांगौ बहुद दङ अख्रांसिम सहैनांगौआ गोरलै खोथा नङा दिल्ली बहुत दूर है दिल्लीলৈকে গৈ পাবলৈ হলে আৰু বহুত কষ্ট কৰিব লাগিব আৰু বহুত जोङो स्ट्रागल खालामनांगोन गनायना लाबाय आं रजि बैदाया आंनिसोमोन थांनाय फागुनाव मान्दार बिबार बारैनि दाया रावनिबो नङा रजि आंनिसोमोन रजि आंनिसोमोन रजि आंनिसोमोन आं नोंथांमोन गासैनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय खुलुमनायखौ आं गिबियावनो जासिबाय जे आं दिनैहाय खोब गोजोननाय मोन्दों जोंनि नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जे जोंनि चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशना मैखोमै बे हाबाफारिखौ लाफैनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आं बेखौनो बुंनो खावलायदों जे दिनैनि नैबे बेखेवनाय हाबाफारिया आंनि नङामोन जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि OSD डक्टर सांग्रां ब्रह्मआ बे हाबाफारिखौ बेखेवनानै होनांगौमोन दा बिथाङा मा बुंगौमोन आं मिथिया नाथाय बे बिबानखौ आं मोननानै आं खोब गोजोननाय मोन्दों आं आसा खालामदों आं बेखौनो बुंनो लुबैदों जे जोङो जोंनि हारिमुवा जोंनि जिउ हारिमुवा जोंनि सिनायथि हारिमुखौ जोंहा फोथांनानै लाखिनांगौआ जोंनि गासै रायजो राजाफोरनि बिबान हारिमुवा सरासनस्रायै जों जुदि बुङोब्ला हारिमुखौ वे अफ लाइफ होननानै बुङो इंलिसाव एके सिम्पल वर्डजों जिउनि लामा सासे मानसिया थांना थानो थाखाय बा जिउ थायोब्ला जेरै थांनानै थायो मोनसे हारिया हारिमु थायोब्लासो थांनानै थानो हायो जाय हारिहा हारिमु गैया बे हारिहा मालाबाबो जिउ गैया आरो बे हारिखौ पृथिबीनि रोजा रोजा सुबुं जों बुंफबनाय रोजा रोजा हारिमु गोनां हारिफोरनि गेजेराव गनायजानाय मोनसे हारि होननानैबो जों बुंनो हाया फोराव जादों गेलेग्रा फोथाराव दा बाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों जे मोनसे हारिया गोजोरै फारफ्रोम बिथिङै जौगासारनांगौबा दावगालांनांगौबा बे फारफ्रोमबो बिथिंजों दावगालांनांगोन हारिमुआवनो जा थुनलाइयावनो जा गेलेनायावनो जा मोसानायावनो जा खननायावनो जा दामनायावनो जा दा दिनै बे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बे कनफारेन्सनि गेजेरजों मोनसे मोजां हाबाफारिया जाहैबाय जे जोंनि खननाय मुलुगाव जोंनि हारिमुखौ गोजोर खालामनायाव दिनै मेथाइ जाय मेथाइयानाखि सुथुराबो रोजाबो नोङो लोगोआबो रोजाबो आरो बे मेथाइजों खुनु बान्दो गैयाजासे गुबुन गुबुन हारि हारिसा कालचार बेजों जोङो सोमोन्दोआव लाखिनो हायो दा बे खननायनि मोनसे बादायलायनाय बेयाव होदों हाबाफारि आं जोबोद बाख्नायदों आरो बे जोबोरैनो मोजाङै जाफुंसारदों लोगोसेयैनो दिनै बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन बिथांमोना दिनै बेयाव जथुम्मा खुंनानै बर'नि सावथुन मुलुगाव सावथुनजों जोङो जोंनि हारिनि जोंनि साननाय हनाय जोंनि हारिनि कालचार जोंनि ट्रेडिशन बेखौ बारनानैबो आरोबाव गोदान मुगानि साइन्स एन्ड टेक्न'लजिजों गोरोबनानै जितु बे सावथुन मुलुगा सारा बिश्वखौनो नोङो मोनसे दौलेङाव लाबोनो हायो दा बेबायदियै दिनै बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशन चिरां जिल्लाया बे हाबाफारिखौ लादों आं मिजिंथिगोन बे सिने आर्टिस्ट एस'सिएशना दिनैनि नैबे जांख्लायावनो थायालासिनो बियो दावगानायनि जांख्लायाव गाखोलांगोन
आरो फैबाय थानाय समाव जोंनि जि सिने मुलुगाव बा सावथुन मुलुगाव बियो मोनसे मैखोम जाहाथे बिहोमा हैनो हागोन आरो बिनि गेजेरजों गोबां रोखोमनि रिंगु दामसा फावखुंगुरफोर ओंखारनानै बेजोंबो मोनसे हारि सिबिनाय, हारिखौ फोजौनाय, हारिखौ मान सन्मान लाखिनाय बे हाबाफारिया बाथे जागोन आं बेखौ मिजिंथिदों। जों बेसेबां सुजुग होनो हायो, बिथांमोनखौ जों बेसेबां फेसिलिटेट खालामनो हायो, बिनि सायाव बिथांमोना हयथ' जौगागोन आरो बेयाव माखासे गाइड नांगौ जागोन। बिथांमोनखौ बेंनांगोन, बोसोन होनांगोन, गोबां हाबा मावनांगौ दङ आरो बे सिने आर्टिस्ट एस'सियेसनजों भेटेरान माखासे सुबुंफ्रा बेयाव सोमोन्दो लाखिनो जोबोद दरखार दङ आरो सावथुन मुलुग होनाय लोगो लोगोनो बेयाव माखासे जेरैहाय NSDफोर बायदिनिफ्राय बेयाव रोंखा राखा मानसिफ्रा आवगायबोनांगोन। जोंनि सावथुन मुलुगखौ सावथुन मोनसे बानायनो थाङोब्ला रांनि गोनां जायो, बेनि थाखाय प्रडिउसार ओंखारनांगोन जोंनिफ्राय। दा बेबायदि खालामोब्लानो जोंनि बे सावथुन मुलुगा जौगालांगोन होननानै आं सानो। जोंनि लाइमोनफ्रा दिनै जथेस्थ' गावनि रोंगौथिखौ देखायनो हानाय दिनै मोनसे थासारि जाबाय। दा बेनिखायनो जोंनि इयुन जाखांबोनाय लाइमोनफोरखौ बेबायदि मोनसे सुजुग सुबिदा होनांगौ बा बेबायदि राहा खालामनानै होनांगौ होननानै आं सानो। जों जोबोर गोजोननाय फोरमायदों। बिथांमोना कनफारेन्सजों लोगोसे माखासे कम्पिटिसन लादों, सर्ट फिल्म कम्पिटिसन बा डान्सिं बा बेबायदि कम्पिटिसन लादों। बेयाव माने गोदान आर्टिस्टफोरखौ माने बहुत थुलुंगानाय जादों आरो मोजाङै माने इन्सपिरेसन खालामनाय जादों आरो बेबायदि प्रग्राम लानाया जोबोर गिदिर बाथ्रा। गासैबो डिस्ट्रिक्टआ बेबायदि लानो हाया बा लानो हायाखै। दिनैनि समाव माखासे कर'नानि समाव बहुत बन्द जालांबाय। बे बन्दनि थाखाय जोंनि फिल्म इन्डास्ट्रिया गोबारैनो बायग्लिनानै दं। आर्टिस्टफोराबो खामानि मावनो मोनाखै, नाथाय बिथांमोना गोदानै आरोबाव आर्टिस्टफोरखौ जोनोम होनाय बायदि जाबावदों, खामानि मावनायनि थुलुंगा होदों, इन्सपिरेसन खालामदों आरो बेखिनियानो जोबोर मोजां जादों आरो बे प्रग्रामा दिनै। बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसनाल' नङा, गोबां जोंनि जा बर'नि माखासे अर्गेनाइजेसन दं बिसोरनिबो दायित्व दं जोंनि हारिमुखौ लाखिनायनि, जोंनि फिल्म इन्डास्ट्रिखौ जौगाहोनायनि। आरो जोंहा जिहेतु मोनसे सरकार दं, थेलेबलेब मोनसे सरकार दं, बे सरकाराव मोनसे डिपार्टमेन्ट दं। बे डिपार्टमेन्टआ आसलथे जोंनि बे इन्डास्ट्रिखौ इस्सा खालामबा जौगाहोनो हायो, हारिमुखौ जौगाहोनाय जिहेतु मोनसे डिपार्टमेन्ट दं। दा बे डिपार्टमेन्टआबो गोसो होनानै जाहाथे जोंनि इन्डास्ट्रियाव बा हारिमुआव खामानि मावो, जों बेखौ खावलायनो सानो आरो दिनैनि बे प्लेटफर्मनिफ्राय। देग्लायनि बे समाव गोदान सरकारा, गोदान EMआ माखासे बाथ्रा होदों जोंनो। फिसा सिनेमा हल लुना होनायनि बाथ्रा बुंदों, माखासे लिजेन्डारि आर्टिस्टफोरनो पेन्सन होनायनि बाथ्रा बुंदों, एवार्ड फांसन खुंना होनायनि बाथ्रा बुंदों, माखासे प्रडिउसारफोरनो हेल्प खालामनायनि बाथ्रा बुंदों। आं सानो बे गोदान सरकारा मोजां खामानि मावगोन। जों जोबोर गोजोननाय मोन्दों। बिथाङा गावनि आखाइनि फैसाजोंनो बे सिजौ मुभिखौ खालामनानै more than 30 लाख गारनानै बिथाङा फिल्मखौ मावदों आरो मावना दिहुननायनि उनाव दिनै गवा इन्टारनेसनेल फिल्म फेस्टिभेलाव इन्डियान पेन'रामायाव बिथांनि फिल्मा सिलेक्ट जादों, दिन्थिफुंजादों। जोङो बिथांखौ बिसानि जानानै आरो बर' हारिनि जानानै, जोंनि अर्गेनाइजेसननि जानानै बिथांखौ जोङो साबायखर बावहरदों आरो बेनि सायाव। আমাৰ बर' ফিল্ম ইণ্ডাষ্ট্ৰীৰ 2014 চনৰ আগত যিমান ফিল্ম ওলাইছিলে কোৱালিটি খুব কম আছিলে আৰু খুব কম পৰিমাণৰ মুভি ওলাইছিলে। এটা 2013-14 পিছত 2019লৈকে মানে 2019লৈকে বহুত পৰিমাণে ফিল্ম ওলাই গ'ল আৰু ভাল ফিল্ম ওলাই গ'ল। আৰু যোৱা বছৰ 2020ৰ পিছত মানে 21ৰ আৰম্ভণিত এখন ফিল্ম ৰিলিজ কৰা গৈছিলে, চিজৌ বোলা ওম প্ৰকাশ দাৰ, তেখেতে প্ৰডাকশ্যন কৰিছিলে। সেই চিজৌ মুভিখন এইবাৰ গোৱা ইণ্টাৰনেশ্যনেল ফিল্ম ফেষ্টিভেলত তেওঁৰ ফিল্মখন তাত মানে চিলেক্ট হৈছে, দেখুওৱা গৈছে, স্ক্ৰিনিং হৈছে। চ' সেইটো কাৰণে আমি ভাবিছোঁ এই কেইবছৰত মোৰ অভিজ্ঞতাত মানে বড়ো ফিল্মবিলাক মানে বহুত উন্নতি হোৱা বুলি আমি ভাবিব পাৰিছোঁ। চৰকাৰৰ যিহেতু এটা ডিপাৰ্টমেণ্ট থাকে, চিনেমা জগতৰ এটা ডিপাৰ্টমেণ্ট থাকে, সেই ডিপাৰ্টমেণ্টৰ যিখিনি প্ৰচেছ আমাক মানে ইণ্ডাষ্ট্ৰিক হেল্প কৰাৰ কাৰণে যিখিনি প্ৰচেছ থাকে, সেইখিনি প্ৰচেছটো আমি আগবঢ়াম বুলি ভাবিছোঁ, যাতে চব যিমানবোৰ মানে প্ৰডিউচাৰ্ছ আছে, ডাইৰেক্টৰ্ছ আছে, এক্টৰ এক্ট্ৰেছ আছে, চৰকাৰৰ পৰা যাতে সেইখিনি সহায়টো পায়। আৰু আমাৰ অঞ্চলত যিখিনি বড়ো ফিল্ম চলে, সেই বড়ো ফিল্ম চলা অঞ্চলবিলাকত যাতে সৰু মিনি চিনেমা হল বনাই দিয়ে, সেইখিনি আমি চেষ্টা কৰি আছোঁ। আৰু অলৰেডি গভৰ্ণমেণ্টে আশা দিছে যে তেওঁলোকে কিবা এটা কৰি দিব, সেইখিনি আশাটো দিছে আমাক। 2022ত আৰম্ভ কৰিব, 4টা ডিষ্ট্ৰিক্টত 4খন ইনষ্টিটিউট বনোৱাৰ কথা কৈছে। কিন্তু এক্টিং স্কিল যিটো, এইটো মানে জন্মগত কিছুমান জেনেটিক মানে ৰিলেটেড এটা মানে সম্পৰ্ক থাকে। সেইটো লৈ মানে যিখিনি ল'ৰা ছোৱালী নতুনকৈ ওলাই আহিব বিচাৰে, তেওঁলোকে কোনো এটা ইনষ্টিটিউটৰ শিক্ষা নোলোৱাকৈও মানে এক্টৰ এক্ট্ৰেছ হ'ব পাৰে আজিৰ দিনত। তেওঁলোকে ট্ৰাই কৰিলে, তেওঁলোকে যদি ডেভেলপমেণ্ট কৰিব পাৰে, আজিকালি ইউটিউবত বহুত গাইডলাইনছ পায়, সেইবিলাকৰ কোৰ্চ পায়, সেইবিলাক কোৰ্চবিলাক যদি ফ'ল' কৰি থাকে তেওঁলোকে ইণ্ডাষ্ট্ৰীত আহিব পাৰে, কোনো অসুবিধা নাই। आं
जोबोद मोजां मोनदों मानो होनबा खनब्रै जाबाय खुंनाया एबारजों ओमफ्राय एबार फार्स्ट टाइम आरो माने एवार्ड श'खौ खुंनो नागिरदों आरो मानो होनबा गोदोथ' बिदि गैयामोन आरो ओमफ्राय गोदोथ' जों गोबां मावबोबाय नाथाय बे स्कपखौ मोनाखैमोन आरो ओमफ्राय देग्लाय मोननायखाय जोबोद खुसि मोनदों ओमफ्राय लोगोसे माखासे कम्पिटिसनबो लादों ओमफ्राय बेयाव गोबाङानो बाहागो लादों गावनि रोंगौथिखौ देखायनो हादों ओमफ्राय आं आसा खालामो बिदिनो माने आवगायलांथों बिनिफ्राय साबसिननिफ्राय साबसिन माने खालामलांनो हाथों आरो खस्थ' गैयालासिनो रावबो जेबो माने साक्सेस जानो हाया जेबो मोनफेरा आरो खस्थ' गैयालासिनो इजिलि मोना गोबां खस्थ' मोनदों आङो ओमफ्राय दिनै जाखिनि माने लेभेलसिम आं सौफैदों एथ' खस्थ'नि उनाव आं जोबोद माने खुसि आरो आं गावखौनो साक्सेस होननानै सानो आरो एक्ट्रेस लाइনৰ অভিজ্ঞতাটো মোৰ খুবেই তাৰমানে ভাল আৰু বেয়া তেনেকুৱা নহয় একো মানে তেনেকুৱা বেয়া একো ফেচ কৰা নাই মই মানে শ্বুটিঙতো বহুতখিনি কষ্টটো পায়ে মোৰ আজি 17 বছৰ হ'ল এইটো লাইনত আৰু আজি তাৰমানে যিখিনি তাৰমানে লেভেললৈ মই উঠিছোঁ সেইখিনি লৈ পেলাই তাৰমানে মই বহুতখিনি সন্তুষ্টি আৰু বহুত আগবাঢ়িছে কিন্তু আৰু তাৰমানে আগবাঢ়িব লাগে মই এইখিনিকে কামনা কৰোঁ যাতে যোনবিলাক তাৰমানে উঠি অহা প্ৰজন্ম সিহঁতে যাতে আৰু ডাঙৰৰ পৰা তাৰমানে বহুতখিনি মানে যোনবিলাক তাৰমানে ভাল গুণ আছে বা ভাল তাৰমানে শিকিবলগীয়া আছে সেইবিলাক যাতে শিকি পেলাই আৰু আগবাঢ়ি যায় যিখিনি শিকি আছে সেইখিনিতে যাতে অহংকাৰ কৰি পেলাই তাৰমানে এটা জেগাতে যাতে রই नाजाया आरो माने फैबाय थानाय माने जाफुंनाय एक्टर एक्ट्रेसफोरखौ आं बेखौनो बुंनो लुगैयो जाखिनि तारमाने दासिम रोंदों बेखिनिखौ लानानै तारमाने दानो सिरि थानो नाङा आरो माने जेसेबां हायो एसेबां तारमाने सोलोंनो नाजाबावनांगौ आरो मानोना आं सानो आरो सोलोंनायनि जेबो जोबथा गैया होननानै নিশ্চয় হ'ব লাগে ভাল ইনষ্টিটিউট কাৰণ বহুত মানে তেনেকুৱা প্ৰতিভা আছে গাঁৱৰ ভিতৰে চিতৰে বা টাউনৰ চহৰবিলাকেতো বহুতখিনি দেখা যায় আৰু ছ'চিয়েল মিডিয়াৰ থ্ৰুদিও তাৰমানে বহুতখিনি আগবাঢ়িব পাৰিছে তাৰমানে কাৰণ চবেই এইটো প্লেটফৰ্ম নাপায় আৰু ছ'চিয়েল মিডিয়াতে নিজৰ তাৰমানে যিখিনি প্ৰতিভা আছে সেইখিনি দেখুৱাই পেলাই বহুতখিনি তাৰমানে তেনেকৈ স্ক'পো পাইছে সেইটো কাৰণত মই ভাবোঁ তাৰমানে বহুতখিনি তেনেকুৱা ইনষ্টিটিউট যদি পাৰে আমাৰ মানে লিডাৰবোৰে তেনেকৈ খুলিলে ভাল হয় কাৰণ বহুতখিনি তেনেকুৱা প্ৰতিভা থকা ল'ৰা ছোৱালী আছে সিহঁতে তাৰমানে স্ক'প নোপোৱাৰ কাৰণে পিছুৱাই থাকে গতিকে তেনেকৈ ইনষ্টিটিউট যদি খোলে নিশ্চয় তাৰমানে আৰু ফিউচাৰটো আৰু বেছি ভাল হ'ব বুলি ভাবোঁ মই आर्टिस्ट एसोसिएशना खामानिखौ मोजां मावबोगासिनो दङ नैबे बोसोरनै लकडाउननि सिगाङावबो एसे मावदोंमोन बिसोरो बोसोरनै सिगाङावहाय दा सेन्ट्रेल बिसायाबो थांनाय बारावहाय हुलथुगावआवहाय मोनसे प्रग्राम लादोंमोन बियो जोबोद मोजां प्रग्राम माने एनकारेज गावजों गाव थुलुंगा होलायनाय मोनसे प्रग्राम आरोखि जोंनि बिदि माने एवार्ड होलायलायनाय बा प्राइज होलायलायनाय बिदि मोनसे कम्पिटिसन होलायलायबासो मोनसे माबाया दावगानाया डेभेलप जानाया फैयो आरोखि मानो होनना बुङोबा माबा होलायलायोबा आरोखि एवार्ड होलायलायोबा माने सोरबा मोनैफोरा बिसोरो माने मोजांनिफ्राय मोजां बानायनो गोसो जायो आरोखि थिग बेबायदिनो दा चिरां डिस्ट्रिक्टआबो बे हाबाफारिखौ आखायाव लादों बियो जोबोद मोजां बाख्नायथाव सेन्ट्रेल बिसायावबो आङो जुरि मेम्बाराव दङमोन सेन्ट्रेल बिसायावबो आङो बेसेबांबा बुरजा फिल्मखौ बासिनानै माबानानै होनाय जादोंमोन आरोखि आरो बेनिफ्राय नैबे चिरांनि डिस्ट्रिक्टनि माबायावबो बासिनायावबो जुरि मेम्बाराव आं दङ बेवहायबो बासिनो मोननानै आङो मोजां मोनदों माने बहुद डेभेलप आरोखि बहुद डेभेलप माखासे टेलेन्टेड आर्टिस्टफोरा माने मोजां रोखोमै माने खामानिखौ मोजां ट्रेकआव फैगासिनो दं आरोखि मथा मथि इन्डास्ट्रि जानोबाथ' बयनिबो मददआ नांखागोनानो बेवहाय नट अनलि जोंनि बिटिसि गभर्नमेन्टल' नङा बेहाय जोङो आसाम सरकारनि भारत सरकारनिबो मदद नांगोन आरोखि बे जिनिसखौ जोङो डेभेलप खालामनोबा ओमफ्राय इन्डास्ट्रि बा फिल्म सिटि बानायनो थाखाय जोंनो एथ' इजि नङा एथ' गोरलैयै दानो जों हरखाबै हानाय नङा लासै लासै फैगासिनो दङ जाबोगासिनो दङ बेखौ जोङो कन्टिनिउ बानायलांबाय थानांगोन आरोखि कन्टिनिउ खालामबाय थानांगोन ओमफ्राय गेप थानो मोननाय नङा
जा गेप थायोबा माने बेफोरबायदि बुस्थुआ दावगानाय नङा आरोखि कन्टिनिउ बानायनानै जोङो नेसनेल लेभेलाव हरनांगोन बा स्टेट लेभेलाव हरनांगोन बिनिफ्रायसो जोङो इन्डास्ट्रिखौबो जोङो लासैनो लाबोनो हागोन आरो बेवहाय इन्डास्ट्रि जोंहा माने सिनेमाया मोजां जाबोयोब्ला एक्टिंफोरा मोजां जायोबा स्ट'रिफ्रा मोजां जायोबा बेवहाय बबेबा कम्पानिया नोंनि बबेबा सिनेमाखौ लन्च खालामनो हागौ बा बायनो हागौ बै कम्पानिफोरा जेला कम्पानिया बायबाय कम्पानिया आखायाव लाबाय होमबा सानदो नोंहा माने इन्डास्ट्रि जाबाय होननानै आरोखि नोंनि सिनेमाखौ नोंनि फिल्मखौ वर्ल्ड वाइडआव फोसावसै बा दिनै जोंहा एमाजन प्राइम फैबाय बा नेटफ्लिक्स फैबाय बेफोरबादिफ्राव नोङो हरनो हाबाय बेफोरबादियाव हरनो हानाय माने कम्पानियाव हरनो हानाय आरो बेखौनो कम्पानि होननानै बुङो नेटफ्लिक्सखौनो एमाजन प्राइम Z5 बेबादिनो दिनै जोंहा वेब सिरिज दङ ओमफ्राय बिदिनो जोंहा सिरियालफोर दङ बेफोरबादिनो माखासे सर्ट मुभिसफोर दङ बेफोरखौ जोङो नेटफ्लिक्सफ्राव एमाजन प्राइमफ्राव हरनांगौ बेनो जाहैबाय कम्पानि बेनो जाहैबाय इन्डास्ट्रि बेनो जाहैबाय डिलारशिपनि खामानि दा बेफोरबादियाव जोंनि बर' सिनेमाखौ बेफोरबादियाव हरोब्लासो बेबादिनो जोंनि बर' सिनेमायाबो दावगागोन आरो इन्डास्ट्रि लेभेलजों दावगालांनो हागोन आरो প্ৰগ্ৰামটো বহুত ধুনীয়া হৈছে ভালে হৈছে মই ইয়াত জুৰি মেম্বাৰ আছিলে তাৰপিছত ইয়াত ধুনীয়া মানে দুটা কেটেগৰী হৈছিলে এটা এলবাম ভিডিঅ' মিউজিক ভিডিঅ' আৰু এটা শ্বৰ্ট মুভি আৰু দুটা মানে পাৰ্টতো মই জুৰি আছিলে এলবাম পাৰ্ট আৰু শ্বৰ্ট ষ্টৰি দুটা পাৰ্টতে মই জুৰি আছিলে ভাল লাগিছে ইয়াতে হয় বেলেগ দিয়া বলিউডৰ কথাটো আৰু বেলেগে এইটো আৰু বলিউড আৰু আমাৰ নৰ্থ ইষ্টৰ যিমান ফিল্ম হয় এইটো বেলেগে তাৰপিছত আমাৰ বলিউডটো ইণ্ডাষ্ট্ৰি বুলি কয় কিন্তু আমাৰ নৰ্থ ইষ্টত ফিল্মটো ইণ্ডাষ্ট্ৰি বুলি নকয় এইটো কিয় কাৰণে নকয় মানে আমাৰ নৰ্থ ইষ্টত কোনো ডিলাৰ নাই বা ডিষ্ট্ৰিবিউটৰ নাই বা কোনোবা কোম্পানীয়ে এইটো লঞ্চ নকৰে এইটো কাৰণে আৰু ইণ্ডাষ্ট্ৰি বুলিলে আমাৰ মুম্বাইত হয় আৰু কি এইটো ইয়াত ডিষ্ট্ৰিবিউশ্যন থাকে ডিলাৰ থাকে বা কিবা কোম্পানী থাকে ইয়াতে টিপছ বা ভেনাছ এনেকুৱা ভাল কোম্পানী আছে প্ৰডাকশ্যন হাউচ আছে এনেকুৱা আমাৰ অসমত বা নৰ্থ ইষ্টত বা আমাৰ বড়োলেণ্ডত এনেকুৱা নাই এতিয়া মানে শিকি আছে আমাৰ য়াং জেনেৰেশ্যনবিলাকে খুব ধুনীয়া টেলেণ্টেড আৰ্টিষ্টবিলাক ওলাই আছে ডাইৰেক্টৰবিলাক ওলাই আছে ভাল কাম কৰি আছে এইটো মানে ইহঁতক মানে মই এইটোৱে মানে ৰিকুৱেষ্ট কৰোঁ কি যিমানখিনি ফিল্ম বনায় বা মিউজিক ভিডিঅ' বনায় এইটো নেশ্যনেলত দিব লাগে নেশ্যনেলৰ লগত কম্পিট কৰিব লাগে नेशनेल নহয় ইন্টারনেশনালও দিব লাগিব এনেকৈ আৰু কি এটো কই মই কিবা কৰিছো गोजोनथों नोंथांमोननि चेनेलसिम दिनै बयबो मिथियो दिनै सान्तिपुर हालामाव बिसानि ब्रैथि खेबनि थाखाय अनेल कनफारेन्स खुंनाय जादों बे प्रग्रामखौ खुंनायाव जोबोद माने जोंनि बिसानिनो खामानि मावगिरि बिथांमोना जोबोद खस्थ'नि गेजेरजोंबाबो दिनै प्रग्रामखौ जोबोद मोजाङैनो साक्सेस खालामनो हानाय बायदि मोनदों आङो आरो आं बिसानि जानानै जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि जानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों प्रग्रामाथ' दंबावो गोबाङै जालांबाय जोबनायनि लामायाव फैबाय माने दा एवार्डनि माबा दङ प्रग्राम दंबावो दा बिनि उनाव आरो मोनायाव माने जोबनायाव कालचार नाइटबो दङ बेयाव फैनोबा आजिखालिनि जुगावथ' एसे गोरोङाथ' जाखानांगौ माने फरायनायनि खेत्रआव माने बे फरायनायनि खेत्रखौ गावसोर माने मोजाङै मोजां स्टार्ट माने इडुकेसनखौ लाग्रोथों आरो बिनि गोसो जाय जेराव गोसो दङ बा मोसानाय बा खननाय बा मिउजिक जेखौ लानो गोसो बेखौ माने क्लासिकेलखौ लाथारथों जेखि जाया मोसानायबाबो खननायबाबो बिनि गेजेरजोंनो फैनो हागोन बिसोर बेयाव जेराव गोसो दङ चिरां जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसना दिनै गोदान मोनसे हाबाफारि आखायाव लादों बिथांमोना जिथु माने एवार्ड सेरेमनि शर्ट फिल्मनि सायाव लोगोसे एलबामनि सायाव नैबे बर' सेक्सनावनो बर' सिनेमा इन्डास्ट्रियावनो गिबि खेब आरो बेखौ बिथांमोना लादों बिनि थाखाय जोबोद साबायखर मानोना जोंनि गेजेराव उनथिबोनाय गोबां माने टेलेन्ट गोनां गथ'फोर ओंखारबाय दङ मात्र जोंहा मोनसे आंखाल जोंहा मोनसे बिजों गैया मोनसे प्लेटफर्म गैया आरो कम्पिटिसन जायोबाथाय मोनसे बुस्थुआ मोनसे कम्पिटिटिभ बयहाबो मोनसे कम्पिटिटिभ माइन्ड थायो आरो जोंनो कम्पिटिटिभ माइन्ड नांगौ साक्सेस जानोबा कम्पिटिटिभ माइन्ड थानो नांगौ बेनिखायनो बे मोनसे मोजां प्लेटफर्म बयबो मोनसे उत्साह मोनगोन आरो बेबायदि हाबाफारिखौ जोंबो सेन्ट्रेल बिसायाबो दाखालि एसे सावरायजांदों फैबाय थानाय समफोराव निस्सय बेखौ गुबुन जिल्ला एबा जों सेन्ट्रेल बिसायाबो बेबायदि हाबाफारिखौ आखायाव लानाय जानो हागौ आरो जायखिजाया बेखौ मोजां मोनदों
बर' सिनेमानि जारिमिना बारा गोबावनि नंथारा नै दाखालि बावैसो एसामिस इन्डास्ट्रिनिबो जोङो 50 इयार्स आफ्टार माने 50 बोसोर उननिफ्रायसो जोङो माने बिथांमोननिया गिबि सिनेमायानो माने 1935आवमोन जों नैबे 86आवसो जागायजेनदों जोंहा आलायारननिफ्राय गिबि गतिके जोंनिया बारा गोबावनि नंथारा थेवब्लाबो जों नैबेखिनि समावनो जे जों दिनै बहुतखिनि जोङो आवगायनो हादों जेराव जोङो रजत कमल बान्था बायदि मोनबोनो हादों दिनै नै दाखालि बावै सिजौ बायदि सिनेमाया नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव बान्था मोननो हादों गतिके जोंहा गोबां बेबायदि टेलेन्ट दं होननानै जों मिथिगौ नाथाय जोंहा प्लेटफर्मनि आंखाल जोंहा मोजां जाहाथे माने कुनु एक्टिंनि जों स्टुडिअ मोनसे गैया एबा जोंहा निजिनो जों सावथुन बानायनानै सावथुन दिन्थिनो हानाय जायगाबो जोंहा गैया स' बेफोरबायदि किसुमान जोंहा स्टेन्डिं डिमान्ड बेफोरखौ लानानैबो जों बिटिसि गभर्नमेन्टनो अलरेडि मेम'रेन्डाम होनाय जादों आरो बिथांमोना आसा होदों नंखायबो नङा बिथांमोना बेफोर बिथिंखौ लानानै नायबिजिरदों लोगोसे आरो फैबाय थानाय समफोराव बेफोरनि थाखाय खामानि मावगोन होननानै बुंदों जायखिजाया फैबाय थानाय यां जेनेरेसनफोरा बेखौल' गोसोआव लानांगौ जि मावनांगौ नाथाय कनफिडेन्टलि मावनांगौ माने जानला मानला नङा सोरनिखौबा नुना फल' खालामनाय नङा एसे गोरों जा जों बेसिक लेभेलनिफ्राय एसे रोंनानै खामानि मावनांगौ जानला मानला जायोबा ओरैबाबो रेसपन्स मोननाय नङा मावनानै मा मोननो गाबोन समनिया मानसिनि गाज्रि बुंजागोन बेनिखायनो एसे जुदि निजे रोंनानै मावोबा बे मोजांसिन जायो नैबेखौल' आङो आसा खालामो आरो बर' सिने आर्टिस्ट एस'सिয়েশ্যন চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ প্ৰথমবাৰৰ বাবে তেওঁলোকে আজি মানে এটা এইটো প্ৰগ্ৰামটো হাতত ল'লে ইউটিউবৰ কিছুমান ভিডিঅ' বা শ্বৰ্ট ফিল্ম বা এলবামৰ ওপৰত সেইটো লৈছে ডিষ্ট্ৰিক্ট কমিটি হিচাপে এইটো বহুত ভাল পদক্ষেপ আমিও চেণ্ট্ৰেলত এইটো কথাটো আলোচনা কৰিছোঁ নকৰা নহয় আৰু আহি থকা বছৰবোৰত নিশ্চয় চেণ্ট্ৰেলতো এইটো ষ্টেপটো লোৱা হ'ব এৱাৰ্ড চেৰিমনিটো আহি কিনে ভাল লাগিছে জিৰ'ৰ পৰা বুলি ক'ব লাগিব বড়ো ইণ্ডাষ্ট্ৰি বুলি ক'লেতো আচলতে ইণ্ডাষ্ট্ৰি বুলিতো ক'ব নোৱাৰে এতিয়ালৈকে বড়ো ইণ্ডাষ্ট্ৰি লেভেলত অহা নাই যিহেতুকে চ' আমি বড়ো ছেকশ্যনটো ডেভেলপ কৰিব পোৱাটো সময়টোৱে মানে এটা আমাৰ বড়োবিলাকৰ যিটো জাতীয় সমস্যাবিলাক আপোনালোকে নিশ্চয় গমেই পায় চ' বহুত সময়ত আমি তেনেকুৱা চিটুৱেশ্যনৰ লগত আমাৰ বড়োবিলাকৰ 1986ত প্ৰথম ফিল্ম আছিলে আলায়াৰন আমাৰ জোনদাও বৰদোচা দেৱৰ মানে এইটো প্ৰথম ফিল্ম আছিলে যিটো মানে ৰজত কমল বঁটা পাইছিলে চ' তাৰ পিছৰ পৰা আজিলৈকে এইখিনি সময়ত আমি এনেকুৱা এটা পৰিস্থিতিৰ পৰা বড়োবিলাকে আহি আছে মানে কেতিয়াবা ভাষা আন্দোলনে কওক বা কেতিয়াবা মানে আমাৰ বড়ো আন্দোলনে কওক চ' তেনেকুৱা বহুত মানে ঘাত প্ৰতিঘাতৰ মাজেৰে আহি আজি এইখিনি মানে পৰ্যায় পাইছে আৰু এই মানে বেছি দিনৰ কথা নহয় মোটামুটি 10-15 বছৰ আগৰ পৰাহে মানে এইখিনি ষ্টেজত আহি পাইছে আৰু নিশ্চয় বহুতখিনি কৰিবলগীয়াতো বহুত আছে এক্টিং লেভেলতে কওক বা টেকনিকেল লাইনতে কওক আমাৰ এতিয়াও মানে যিখিনি যেনেকৈ হ'ব লাগে তেনেকৈ হ'ব পৰা নাই আৰু নিশ্চয় এতিয়া বড়ো মাৰ্কেটটো খুবেই বেয়া আপোনালোকে সেইটো জানে চাগে আমাৰ তেনেকুৱা মানে নিৰ্দিষ্ট চিনেমা হল নাই মানে আমি চিনেমা বনালেও ক'ত দেখাম চ' এনেকুৱা পৰিস্থিতিবিলাক আমাৰ মাজত এতিয়ালৈকে আছে কিছুমান মানে ষ্টেণ্ডিং এইবিলাক ডিমাণ্ডটো লৈ আমি এনে বিটিচি চৰকাৰৰ তাতে কিছুমান মেম'ৰেণ্ডাম দি থৈছোঁ তেওঁলোকে বহুতখিনি আশা দিছে যেনিবা তো আহি থকা সময়ত নিশ্চয় চৰকাৰে এইটো কিবা এটা পদক্ষেপ ল'ব বুলি আমি আশা কৰিছোঁ আমাৰ যিটো ষ্টেণ্ডিং ডিমাণ্ড আছে এইটো বিটিচি গভৰ্ণমেণ্টত আমি অলৰেডি মানে এটা ফিল্ম চিটি অসমত যেনেকৈ আমাৰ জ্যোতি চিত্ৰবন আছে ঠিক তেনেকুৱা আমাৰ বিটিচিৰ ভিতৰতো ঠিক তেনেকুৱা মানে এটা বা NSDৰ দৰে আমাৰ যিটো নেশ্যনেল স্কুল অফ ড্ৰামা যেনেকৈ আমাৰ স্কিমত আছে ঠিক তেনেকুৱা টাইপৰ মানে আমাৰ তাতেও সিহঁতৰ কিবা ব্ৰাঞ্চ আনিব পাৰে নেকি সেইবিলাকৰ বিষয়ত কিছুমান চৰ্চা কৰা হৈছে লগতে আমি যে যোৱা বছৰমানৰ পৰাহে এতিয়া কিছুমান মানে যেনে NSDৰ কিছুমান ৱৰ্কশ্বপবিলাক এতিয়া PTAD এৰিয়াত অহা হৈছে আৰু ৰিচেণ্টলি আমি এতিয়া এই গুৱাহাটী আমাৰ বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিত এটা প্ৰগ্ৰাম তেনেকুৱা লোৱা কথা আছে এই NSDৰ ৱৰ্কশ্বপ আৰু এক্টিঙৰ কাৰণে এইটো 30 দিনৰ ৱৰ্কশ্বপ হ'ব চাগে আমাৰ গুৱাহাটীৰ জিচং থিয়েটাৰ যিটো ৰবিজদা গগৈ বাইদেউ জ্যোতিনাৰায়ণ নাথ ছাৰ তেওঁলোকৰ লগত কথা পতা হৈছে সেই তেনেকুৱা কিছুমান পদক্ষেপটো হ'ব এতিয়া লাহে লাহে আমাৰ এতিয়া নৰ্থ ইষ্ট অকল বড়ো ছেকশ্যন নহয় নৰ্থ ইষ্ট বুলি ক'লেই মানে গান বাজনাৰে বুলি এটা মানে এটা কালচাৰেল এনভাইৰনমেণ্ট আমাৰ আছে যিহেতুকে আজি অসমীয়া ছেকশ্যন অসমতো চাওক আপুনি জয়মতী যিটো 1935ত ৰিলিজ প্ৰথম জয়মতী আমাৰ ৰূপকোঁৱৰ মানে জ্যোতিপ্ৰসাদ আগৰৱালা দেৱৰ যিটো জয়মতী ৰিলিজ দিছিলে সেইটো আমাৰ ইণ্ডিয়াৰ ভিতৰতে মানে 74 নম্বৰত আছিলে চ' ঠিক তেনেকুৱা পৰিস্থিতি আমাৰ নৰ্থ ইষ্টত আগৰ পৰাই মানে কালচাৰৰ লগত জড়িত আৰু খুবেই মানে সেইটো আমাৰ চবৰে মানে এটা পেশ্যন বুলিও ক'ব পাৰে কিন্তু দুৰ্ভাগ্যক্ৰমে আমি এইটো আজিলৈকে প্ৰফেশ্যন হিচাপত ল'ব পৰা হোৱা নাই বেলেগত যেনেকুৱা হৈছে তাৰ আমাৰ কিছুমান বহুত মানে নিগেটিভ এটা দিশ এইটো আছে আমাৰ টেলেণ্ট আছে বহুতৰে কিন্তু এটা মিডিয়া মানে এটা প্লেটফৰ্মৰ বহুত আকাল সেইটো বস্তুটো চাই মই ভাবোঁ তেনেকুৱা কিছুমান চৰকাৰে পদক্ষেপ ল'ব লাগে যিবোৰ মানে প্লেটফৰ্মেদি আমাৰ উঠি অহা প্ৰজন্ম
সেইবিলাক যাতে মানে এটা ভাল প্লেটফৰ্ম পায় বা নাচ গান অকল অসমতে সীমাবদ্ধ নাথাকি মানে দিল্লী মুম্বাই বা নেশ্যনেল ইণ্টাৰনেশ্যনেল লেভেলত যাতে পাৰ্টিচিপেট কৰিব পাৰে সেইটো এটা আশা কৰোঁ আৰু এইটোৰ বিষয়ে মানে চৰকাৰে গুৰুত্ব দিব বুলি আশা কৰোঁ আৰু ৱেষ্টাৰ্ণটোও এৰিব লাগে এইটো ক'ব নাযাওঁ লাগে আমাক চবকে লাগে কিন্তু মোৰ মতেদি নিজৰটো এৰি নহয় নিজৰটো থাকিব লাগে আমি বাহিৰতো ফ'ল' কৰক কিন্তু নিজৰটো থাকিব লাগে সেইটো মই আজি আপুনি ডালাৰ মেহেন্দিৰ কথা কওক তেওঁ যিমানেই হিন্দী ইংলিছ গাওক তেওঁ পাঞ্জাবী গাবয়ে ঠিক তেনেকুৱা মানে বহুত উদাহৰণ আছে আজি মানে আপুনি ফ্ৰান্সৰ কোনোবা ছিংগাৰক কওক বা মানে আপুনি কোনোবা নিগ্ৰ এটা মানে ৰক ষ্টাৰক কওক তেওঁলোকে নিজৰটো ৰাখিহে আজি ইণ্টাৰনেশ্যনেল লেভেলত আহিব পাৰিছে চ' মইতো ভাবোঁ নিজৰটো সদায় আগত ৰাখিব লাগে আৰু বাহিৰতো আমি ফ'ল' কৰিব লাগে হয় কিন্তু নিজৰটো এৰি নহয় আৰু নিজৰটো ৰাখিব লাগে मानसिफ्राथ' लोब लोब फैदोंआनो नायनो होननानै दा गोसोआ जोबोद गोजोननाय मोनदों आरो माने जोङो मोजां मोनदोंखि आरो मोनाबो फैदों जोंनि माने सिनियरफ्राबो फैदों गोजाननिफ्राय आलासि बहुत सिनियरफोर फैदों जोंनि फुराना माने फार्स्ट माने फिल्म माने जे रिलआउट बानायजानाय जोंना मामोनलाय आलायारन बिनिनो सिंगार एक्टर जोंनि चिरांनिनो जा बिसोरखौ नुनानै माने गोबां जुनियरफ्राबो मोजां मोनदों आरो गोबां सिनियरफोरबो दंफैयो आरो बे बादायलायनायाव गोबां डिस्ट्रिक्टनि माखासे आर्टिस्टफोरबो दं या मेकार्सफोर दं टेकनिकेल मानसिफोर दं बिसोरबो माने बिराद गोजोननाय मोनदों आरो बिसोर बेयाव फैनो मोननानै जे बे चिराङा दिनै माने 4th एनुवेल कनफारेन्सआव गाजा गोमजा बे प्रग्रामखौ खुंनो हादों आरो बेनो प्रफेसनेल जानोबा मानसिया कर्स लानांगौ जायो जेरै जोङो दिल्लीनिफ्राय फिल्म मेकिंखौ सोलोंना फैदोंमोन जेराव दा बेबायदिनो बुहुत जोंनियाव फैगासिनो रोंनाय सोलोंनानै फैगासिनो डिग्री लादों सोरबा डिप्ल'मा लादों सोरबा एक्टिं कर्स लानानै फैगासिनो दा बेबायदिनो आं सानो बर' इन्डास्ट्रियाव बयबो बिदिनो जुदि एसे ट्रेनिं लायोबा माने जौगानायाथ' निस्सयखा मानोबा गावनि प्रफेसनेलिजम जि सिनेमानि एक्टिं बेयाव फाव फेशन बोरै खालामनांगौ बे एक्टिभिटिसखौ बिसोरो हमनो हायो आरो थाबनो माने नोङो गोदान माने जायखौ रोङा बेखौ लाबोयोबा बहुत खस्थ' जायो बेखौ आर्टिस्ट बानायनायाव खिन्थु रोंखा राखा आर्टिस्टखौ लायोबा साप'ज ट्रेन्ड आर्टिस्टखौ लायोबा जोंहा प्रफेसनेलिजम मोनसे खामानि फैयो आरो माने सम बासियो नङा होमबा आदा सम बासियो टाइम बासियो स्क्रिप्टखौ फरायनो हागोन मोखास्त' लागोन भइस डिलिभारि मडुलेसन एक्टिंखौ बोरै खालामनांगौ फ्रेमखौ मा लादों लायाखै बिनि नलेजआ थाजोबो आरो जाय ट्रेन मानसि बेनो आरो बे दा जोंनाव बहुत ट्रेन आर्टिस्टफोर फैगासिनो मोजां मोनदों आरो सोरबा फुरानाफ्रा माने लासै लासै सोलोंलांनायखौ दा फोरोंलांगासिनो सोरबा जाय ट्रेनिं गैया अब्लाबो दा जोंनि चिरां माने डिस्ट्रिक्टखौ नायोबा आरो ना फिल्मफ्रा मोजां जाबोगासिनो आरो एलबामफ्रा बुहुत मोजां लेभेलाव फैगासिनो आरो दा बेनि थाखायनो जों बे शर्ट फिल्म आरो मिउजिक एलबामनि बे फार्स्ट गिबि माने एवार्ड श'खौ लानाय जादों आरो आखायाव जाफुंगोन जोंनि बे थांखिया रंजागोन दुखु दाहा बावना बे आंनि फार्स्ट फिल्मनि मेथाइमोन जाफुंगोननि बेखौनो खनबाय दे थेंक इउ হয় নিশ্চয় ৱেষ্টাৰ্ণটো আমি ফ'ল' কৰিব লাগে একচুৱেলি আৰু ফ'ল' কৰি আছে এতিয়া যিমানখিনি পাৰে এইটো ফ'ল' কৰি কিনে আপগ্ৰেড হৈ আছে বড়ো ফিল্ম ইণ্ডাষ্ট্ৰীত যিমানখিনি পাৰে ইমান চেষ্টা কৰি সবাই ষ্ট্ৰাগল কৰিছে ষ্ট্ৰাগল কৰি কিনে আজিলৈকে এই টাইমত আহি পাইছে যে অলপখিনি আপডেট হৈছে আৰু আপডেট হ'ব লাগে বুলি মই ভাবোঁ আৰু আমি চেষ্টা কৰি থাকিম কোৰিঅ'গ্ৰাফি লেভেলত বা ভিডিঅ'গ্ৰাফি লেভেল বা ডাইৰেকশ্যন লেভেল এইবিলাক আৰু ৱেষ্টাৰ্ণকে আমি যে আমাৰ ফ'ল' এইটো আমি ৰাখি কিনে আমি এইটো কৰি আছোঁ না এইটো হেৰাই নাযাব কিনো হ'লে আমাৰ বড়ো যি ট্ৰেডিশ্যনেল হয় এইটো আমাৰ আছে কেলৰিটি এইটো আমাৰ যেরকম বড়োত ক'লে আমাৰ বড়ো ফ'ক ডান্সৰ এইটো আছে আৰু আমি যিটো ডান্স কম্পিটিশ্যন লৈছোঁ আজি এতিয়া ফ'ক ছিংগিং কম্পিটিশ্যন লৈছোঁ ইয়াত আমি ফ'ক লৈ কিনেহে এইটো কৰিছোঁ যে ৱেষ্টাৰ্ণত যদি আপগ্ৰেড হৈ আছে তেন্তে আমি ফ'কটাও আপগ্ৰেড কৰি আছোঁ ফ'কটাও থাকিব এইটো আমাৰ নিজৰে মাতৃভূমিৰে হয় এইটো আমি ৰাখি যাব ময়ো ষ্ট্ৰাগল কৰি কিনে যিমানখিনি আহিছোঁ আজি ইয়ালৈকে আহিছোঁ আৰু মই যে মোৰ যে য়াং জেনেৰেশ্যন আছে সেইবিলাক মই ক'ব বিচাৰোঁ যে তুমি যেনেকৈ য়াং জেনেৰেশ্যনে সেইটো মানে এনে থাকিব নালাগে যিমান পাৰে ইমান ষ্ট্ৰাগল কৰা আৰু আমি আছোঁ আমাৰ
সিনিয়র আছে সেইবিলাক চাইকিনি যাৰ টেলেণ্ট আছে তাক চাইকিনি উঠাব আৰু উঠায়ো আছে সেই বিচাৰে আমি যে ক'ব বিচাৰোঁ যে য়াং জেনেৰেশ্যনক ষ্ট্ৰাগল কৰা যিমান পাৰে আৰু ফক যে জেনেৰেশ্যন আছে এইটো লগত লৈ কিনে উঠিব লাগে कमेक्सन जानानै जोङो नैबे बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएसन बेनिसिम जों स्पन्सर होदों जोङो माने हारिखौ मोजां मोनो कालचारखौ मोजां मोनो आरो जोंनि बे प्रग्रामखौ साक्सेसफुल खालामनायावहाय जों बेस्ट उइचेस होदों आरो जों बेजों लोगोसे उनाव फैबाय थानाय समाव जोङो जोंनि बे ग्रमेक्स एग्रि इकुइपमेन्ट लिमिटेडनिफ्राय फैबाय थानाय समफ्रावहाय जोङो सहाय होबाय थागोन बर' सिनियर आर्टिस्ट एस'सिएसनखौ आरो बिदिनो मोजाङै मोजां बिसोरनि हारिखौ लुखांनायाव आर्टिस्टफोरखौ जौगाहोलांनायाव हाबा मावलांथों होननानै जों आसा खालामदों बेखायनो जोङो जोंनिफ्राय जा गरसे गरनै हायो बेखौ जों स्पन्सर खालामनाय जादों आरो उनावहाय जों बिदिनो साबसिननिफ्राय साबसिन जोङो हेफाजाब होलांबाय थागोन बेखौ जोङो आसा खालामनानै बेवहाय जों नुजाफैदों आरो बेजों लोगोसे जोंनि बे ट्रेक्टर जानाखि माने अथराइज्ड डिलार केब इन्टारप्राइज बिथाङानो मालिक गुड इभिनिं जों थेंक इउ जोंखौ बेहाय लेंहरनायनि थाखाय जों जेब्लाबो लुबैयो जे बर'नि आर्टिस्टफ्रा जौगाथों आरो बर' फिल्मफ्रा जौगाथों ओमफ्राय दिनैहाय जों जे सापर्ट खालामदों जों फैनाय बोसोराव हाजानाय मानि आरो बांसिन सापर्ट खालामनो नाजागोन ओमफ्राय बेजों लोगोसे जों बुंनो सानोदि रायजो राजाफ्रा ग्रमेक्स ट्रेक्टरखौ जुदि मोजां मोनोबा डिलाराव फैनानै ट्रेक्टरखौ नायनो हागोन आरो मोजां मोनोबा जों फाइनेन्स फेसिलिटिस गासिबो दंजोबो बिसोरखौ जों मोजाङै माबानानै हरगोन आरो दिनै चिरां जिल्ला बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएसननि ब्रैथि बोसोरारि जथुम्मायाव जानाखि शर्ट भिडिअ बादायलायनाय बे बादायलायनायाव आङो बेस्ट डाइरेक्टर बान्थाखौ मोननो हादों थ' बेनि थाखाय आं खोब गोजोननाय दङ दिनै बेनिफ्राय आं सानाखैमोन जे आं बे बान्थाखौ मोननो हागोन होननानै आं मिजिं गैयामोन खारन आं बेबायदि माने इसिबां रोंगौथि गोनां मानसिबो नङा अब्लाबो आं आंनि इन्टारेस्टजों जाखिनि नाजाबोदों थ' बे नाजाबोनायखाय मोननो हादों आं बेनि थाखाय खोब गोजोनबाय आं साबायखर होगोन आंनि टिमफोरखौ जाय टिमा आंनि खोब खस्थ' खालामो आंजों लोगोसे मावफाग्रा केमेरामेन शशि लाहारि लोगोसे आंनि आर्टिस्ट बिथांमोन जेरै जयेन ब्रह्म अनसुमै बसुमतारिमोन दङ दा बेनिफ्राय गुबुन गुबुन मेकआप आर्टिस्टफोर जाय बिथांमोना आंखौ सहाय होबाय थायो आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर होयो जे बिथांमोना सान हर खस्थ' खालामनायनिसो जे आङो बुंनांगोन जे आं हारसिंनि नङा जाय बिथांमोना आंखौ हेफाजाब होदों बिथांमोननि हेफाजाबजोंसो आङो बे अवार्डखौ मोननो हादों दा बेनि थाखाय आं गासै आंनि हान्जाखौ साबायखर होयो एक्सुवेलि आङो फिल्म बांसिनानो स्क्रिप्ट लिरो आङो आरो फिल्म लाइननिबो स्क्रिप्ट लिरबाय थायो थ' बे हिसाबै आङो एबारावहाय नेसनेल बा इन्टारनेसनेल लेभेलनि जायनाखि एवार्ड श' जायो बे एवार्ड श'आवहाय श' खालामनो हानाय बायदि आं फिल्म बानायनायनि थांखि लादों जितु 4th एनुवेल कनफारेन्स चिरां डिस्ट्रिक्ट बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएसনত তাতে जितु बेस्ट डाइरेक्टर हिसाबै जितु एवार्ड पाइছোঁ एक्चुअली মই বহুত হেপী কিন্তু ভবা নাছিলোঁ যে মই এনেকুৱা এৱাৰ্ড পাব বুলি মই ভবা নাছিলোঁ কিন্তু পাইছোঁ তো থ্যাংকছ অৰ্গেনাইজিং কমিটি এণ্ড থ্যাংকছ যিটো বিশা আৰু যিবিলাক জাজে মানে মোক জাজ কৰি পেলাই এৱাৰ্ডটো দিছে সিহঁতক থ্যাংকছ কিন্তু মই ভবা নাছিলোঁ যে মই পাম বুলি যিমান পাৰোঁ আৰু মানে আগবাঢ়ি যাবলৈ চেষ্টা কৰি আছোঁ আৰু কৰিমে কিয়নো মানে মোৰ বহুত ইচ্ছা আছে যে মোক এনেকুৱা আৰু মানে ইণ্টাৰনেশ্যনেল লেভেলত যদি আগবাঢ়িব যাব পাৰোঁ এইটো মোৰ এইম আৰু सिनेमा लाइनावथ' आङो उन्दैनिफ्रायनो गोसो दं हिसाबै आंनि एम आरो हबियानो आंना सिनेमा लाइनावखामोन नालाय स' आं दिनैसिम माने 2012निफ्राय गाबोनानै दिनैसिमावहाय आङो 17-18थासो फुल फिल्मबो गाबोबाय बेजों लोगोसे आङो मिउजिक भिडिअबो साइड कमेडि हिसाबै आं गाबोदों प्लास आङो शर्ट भिडिअबो गाबोदों दा आंना दङ दंनाया बिराद गोबाङानो बाट
मानसिफ्रा आंखौ मोजांबो मोनो आरो आं बेखौबो बुंनो लुबैयो जे आङो मिजिं सार जे जोंनि बिसा दा CDC-नि प्रेसिडेन्ट बे बिथाङानो आंखौहाय फार्स्ट टाइम बे बड' सिनेमायाव आंखौ लाबोजेनदों आंनि हबिखौ बेनो जाफुंहोदों आरोना दा बेजों लोगोसे ओमफ्राय मोनसे बुस्थुआ जाहैबाय मा आरबि प्रडाक्सन क'क्राझारनिफ्राय आब'रिया बे आब'आबो आंखौहाय बिराद मोजाङै माने दिनैसिम नाम खालामहोदों जेरावनाखि आङो दिनै रेजिडेन्ट होननानै बयजोंबो सिनाय जायो आरोना आंनि थांखिया बेनो जे आंनि मेन बेखौनो सानना लायो आङो आंना फिल्मजोंनो माने आङो जिउखौ खुंनांगोनबो बायदि मोननानै लायो प्लास बेजों लोगोसे आं साइडबो माबा मोनसे खामानि मावनानै आं बेजों थांगोन आरो बाट आंनि मेन थांखिया जाहैबाय सिनेमा बे आरो আমার ইয়াত যেনিবা শান্তিপুর অঞ্চলত যে আমার বড় সিনে আর্টিস্ট এসোসিয়েশনের প্রোগ্রাম হয়েছে ইয়াত আমি যেনিবা পুডিং ইনচার্জ হয় এস এ আর্টিস্টও তাও মানে আমি পুডিং ইনচার্জ হয়ে মানে আমি এই যে প্রোগ্রাম হয়েছে ইয়াত আমি বিরাট মানে কাম করেছো বিরাট কষ্ট পাইছি তাও মানে বিরাট ভাল পাইছে আর কি যে আমি মানে আমার অঞ্চলেতে যেনিবা রানীঘাটা শান্তিপুর এইটোতো মানে একে আমার অঞ্চলেতে হয় সেইটো কারণে আর কি गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय दा आङो बयनिसिमबो मिथिहरनाय जायोदि आङो उन्दै समनिफ्रायनो बेबायदिनो माने गासैखौबो माने मावनो मोजां मोनो जास्ट ट्राइ खालामनो मोजां मोनो आरो दा बेनि गेजेराव आङो मेकआपखौबो ट्राइ खालामदों मेकआपाव ट्राइ खालामै गासैबो रायजो राजाफ्रा मोजां मोनदों आंनि गेदेरसिन सेनियर आर्टिस्टफ्रा मोजां मोनदों बिनि थाखायनो बिसोरनि अननायावहाय आं आंनि खामानिखौ दोनथ'वाखै आं थांबाय थादों आरो कस्टिउम डिजाइननि सायावबो आं ट्राइ खालामदों दा कस्टिउम डिजाइननि सायावहाय आङो आसामावहाय जेनेबा मिस्टार मेगाहान बेयाव आं श' खालामहैदों कस्टिउम डिजाइननि आरो बिनि उनावहाय नर्थ इस्ट इन्टारनेशनेल बेवहाय आं श' खालामदों आरो बिनि उनाव बायदि बायदि प्रग्रामाव थांदोंमोन आरो बिनिफ्राय आङो माबायावबो सेलेक्ट जादोंमोन श्रीलंकायावबो थांदोंमोन आङो आंनि बर'नि फेब्रिक बे आर'नाइ डिजाइनखौ लानानैनो आर'नाइ पाहार आगरखौ लानानै डिजाइन खालामदोंमोन गासिबो माबायाव गस्ला लंपेन्ट गासैयावबो बे फेब्रिकखौ लानानै दा बेवहाय आङो सेलेक्सनबो जादोंमोन नाथाय माखासे रांनि उसुबिदानि थाखाय अनसुंथाइ माखासे मोनाखै आरो आंनि थाखायबो बरननो हायाखै बेनि थाखाय आं थांनो हायाखै आरो बेयावहाय आं हारसिं जानाय नङा बेयाव गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिम बिराद थुलुंगा होनाय दङ आरो आंनि बर' सावथुन मुलुगनि गासै आंनि आंगोनि लोगोफोर दङ आंखौ मा होनो आगान दावगालांनो थाखाय आंखौ खाबु होदों आरो गासैबो बयनिसिमफ्रायबो बा देंखोगिरि बा महरगिरि बा फावगिरि दामगिरि बिथांमोननिसिम बा एडिटर बिथांमोननिसिम आंनि आदा गेदेर बिराद गिदिरमोन आरो आंनि आंगो लोगोफोर बिसोर आंखौ माने खाबु होदों आरो आंखौ ब्रा ब्रा थिननायलाय आङो बिसोरनो मोजां मोनबाय नालाय आङो ट्राइ खालामनानै आरो आं बेयावनो आंनि माबाखौ मोन्दांथिखौ मोनबाय आरो जे आं हायो এৱাৰ্ড প্ৰগ্ৰাম ৰাখিছে আমাৰ চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা বহুত ভাল লাগিছে এতিয়া মই প্ৰগ্ৰামৰ এটেণ্ড কৰি বহুত ভাল লাগিছে আৰু বড়ো ইণ্ডাষ্ট্ৰিত কাম কৰি কিনি বহুত ভাল লাগিছে এতিয়াতো মই বড়ো ইণ্ডাষ্ট্ৰিত মেকআপ আৰ্টিষ্টত কাম কৰোঁ আৰু কষ্টিউম ডিজাইনাৰ আৰু ডাইৰেকশ্যন কৰিঅ'গ্ৰাফাৰ এইটো কাম কৰি আছোঁ তাৰপিছত এইটোৱে আছে এৱাৰ্ডটো এটা হ'ল বেষ্ট কষ্টিউম ডিজাইনাৰ পালোঁ এটা তাৰপিছত আৰু এটাটো হ'ল বেষ্ট কৰিঅ'গ্ৰাফাৰ रायजोफोरनि गेजेराव फैगासिनो दङ रिलाइभ निउस 24 आरो रंजालि टिभि गोनां खौरांफोरखौ बर' रावावनो मोनगोन रिलाइभ निउस 24 आव जोंनि खौरां बिजोङाव थागोन रायजोनि हादोरनि आरो जायगानि गोबां खौरां जोंनि खौरांफोरा जागोन सैथो आरो गोथों समाजनीतिर পৰা राजनीतिলৈ कला संस्कृतिर পৰা সাহিত্যলৈ শিক্ষা জগতৰ পৰা খেল জগতলৈ ৰাষ্ট্ৰীয় আন্তঃৰাষ্ট্ৰীয় আৰু আপোনাৰ অঞ্চলৰ চুকে কোণে ঘটা প্ৰতিটো ঘটনা শুদ্ধ আৰু প্ৰকৃত তথ্যৰ সৈতে সংবাদ জগতলৈ ঢাপলি মেলিব ৰিপাব্লিক আৰু ইণ্ডিপেণ্ডেণ্ট টেগলাইনৰ সৈতে নতুন স্যাটেলাইট চেনেল ৰিলাইভ নিউজ 24 ৰিলাইভ নিউজ 24 আৰু ৰংজালি টিভিৰ সৈতে আমি অতি শীঘ্ৰেই আপোনাৰ কাষত লগতে কলা সংস্কৃতি
আৰু দৰ্শকৰ মন চুই যোৱা মনোৰঞ্জনেৰে প্ৰতিগৰাকী দৰ্শকৰ হিয়াৰ আমঠু হিচাপে গঢ় লৈ এক নতুন চিন্তা ধাৰণাৰে আহি আছে ৰংজালি টিভি। हारिमुआरि आरो रंजानाय बाजानायखौ नुनो मोनगोन रंजाली टिभिआव।